जिथि बिसान बोथोरनि थान्दै मोखां लाइसि 2019 बावनाय खौसेथि थामोनथा आरो जौगाथाय बे मोनथायफोरखौ आखायालाय मा मबाइलल'ब्रा मबाइलल' दांबाय थायो गोसोआवनो थालांला लेखा फरायनायफ्रासो लानानै गोसोनानै थानाय बर'फोरनि बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानाय सिथोब मा आखाइलि बे मबाइलावल' गोसोआवनो थालायलांला आफादनि खुंगाथि बैसागु खुंथाय लाखिनानै सोबखांनाय लानाय बोथोरनि थान्दै सिथोबाथायलाय माथो जाबाय थादोंब्रा थो खनसे दा आं स्रानस्लां र' होद दाख्लै क'क्राझाराव फांसनाव लोगो मोननाय हंलेनावनो फन हरनोसै आं जानो नुला हरनांसिगोन ओइ हंले सोरजोंथो इसिबां गोबाव वाइटिंमोन एसेबां गिनाङा दे आं बिमाजोंसो रायलायदोंमोन बिखुनजो गावदांजों लाजिनो रोङा हाबा जायागारा माखौबा बिखुनजो जालाबायदों हाबाखौथ' बैसागुआवनो सैमा अरलाय होसिगोन ना नोंनि बिमा बिफाया आंखौ गनायगोन ना गनायाथाय मानो गनाया जानोब्रा नोंनि ओंखाम संनाय जानोसो नेगासिनो जोंहाया दे उनाव नायसिगोन उन्दुदो गुड नाइट र' एफा दानो दोन नामा मा जाखो दे ना हंले खेबसे आइ लाभ इउ होनहर खेबसे गोथाव फुदुंहरलाय बिखायाव थोद जाम्बा दिप्ति दं आरे बेलाय माथो जाखो बे नुगोन नामा नों खुदुमनायखौ प्लिज दे ना नङाबा आं गाबोन कलेजाव थांनाय नङा हप्तासेसो ओंखाम जायालासिनो थागोन आं नोंनाबाथाय बिदिनो जाम्बा बायदिनो दिप्ति दं होनखाबायना आं मिथिया दिप्ति नङाबा आं जौ सोलोंहैसै I love you दासो लाइनाव फैदों हायाव दंना सोरगोआव दं बायदि मोनलायलायबाय आं एकदम बिखायाव बरफनि दै गुसु नांनाय बायदि मोनलायलायबाय जाम्बा दोनदो दिप्तियाबो उन्दुबाय दे दोनथ'दो हंले हंले सना खिनो ओंखारथारबाय आं दे दोनथ'दो दे आं उन्दुलांबाय आं जेबो खोनायाखै दिप्ति नों आं रायलायनायखौ खोनासंखोमादों ना साला